कंग्रेचुलेसन होदों एनडिबिनि आफादगिरि बिथां गोविंद बसुमतारी, एनडिबिनि फाउंडार दैदेनगिरि आफादगिरि बिथां रंजन दैमारी, लोगोसे सावरायग्रा हान्जानि दैदेनगिरि आरो गासैबो बर' हारिनिसिम आङो बे समाव गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय आरो गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसनखौ होदों। मानोना बेयो थामथि गोरोबथा जागोन आरो बे थामथि गोरोबथायाव गुबै जोंनि एचिभमेन्टआ जाबाय जे जोंनि हारियाव अरायनि थाखाय गोजोन फैनो थांगासिनो दङ। जे दिनै सागाना जानायनि उनाव 30-40 बोसोर हाथियार लानानै सोमावसारनाय एनडिबि हान्जानि जोंनि जोहोलावफ्रा मोजाङैनो न'आव फैफिननायनि मोनसे थासारिया जोंनि गेजेराव फैनो थांगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे बर' हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय जिफोर आयदाफारिफोरखौ जों बिदोंमोन बिनि गेजेराव माखासे नांगौ आयदाफारिफोरखौ जोङो मोननो थांगासिनो दङ। बड'लेण्डनि सिमाया अरनो थांगासिनो दङ। माखासे गुबुन हारिफोरखौ एसे एनै दानखानानै जोंनि सुबुं अनजिमाखौ बांहोनो थाखाय जोङो हाबाफारि लादों। बेजों लोगोसे बर' रावनि जेंनाया जोबनो थांगासिनो दङ। बर' सोलोंथाइनि जि जेंनाफोर बेजोंनो जोबनो थांगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे गोदोनिफ्रायनो बिबोबाय थानाय सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, ट्राइबेल इउनिभार्सिटि आरो गोबां मोजां इन्स्टिटिउसन, मेडिकेल कलेज, गोबां इन्स्टिटिउसनफोर जोङो मोननो थांगासिनो दङ, स्पर्ट्स इउनिभार्सिटि। दा बेबायदि माखासे एचिभमेन्ट जों मोननो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो एनडिबिनि सोमावसारनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाया जे ओरैनो थाङाखै, बियो फिथाइ थायदों, बिनि मोनसे बिदिन्थि। आरो दिनै गोबां हेंथा हेंसिनि गेजेरजोंबो दिनै सोरबा बन्द होदों, सोरबा होबथादों, बिनि गेजेरावबो सुक्तिया जानो थांगासिनो दङ। आरो बे मोनसे हिस्ट्रिक सुक्ति जागोन। आरो बेजों लोगोसे भारत सरकार आरो आसाम सरकारनिसिमबो साबायखर बावो। बिथांमोना मालायनि गोबां खोथाफोरखौ लायालासिनो बर' हारिखौ दिनै अननायखौ दिन्थिनानै जोंजों सुक्ति खालामनो थांगासिनो दङ। बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिमबो साबायखर बावो। दुखुनांथावा बेसो जाहैबाय, जोंहा बिटिसिनि चिफ बिथाङा बे सुक्तिखौ लानानै गोजोननाय मोनाखै। गेजेराव एनडिबिखौ गावस्रा होनानै एनडिबिनि सोरबा सासे दैदेनगिरिजोंल' सुक्ति जानांगौ होननानै बिथाङा नारसिनबाय थादोंमोन। उनाव जेला भारत सरकार आरो आसाम सरकारनि बिउरोक्रेट्स आमलाफोरजों, इन्टेलिजेन्सफोरजों जोंखौ रायलायनायखौ मिथिबाय। थांनाय 2009 मायथाइनिफ्रायनो जोङो नाजागासिनो दङ। 2010 मायथाइनिफ्राय आलादा रायजोनि सोमावसारनाया जादों। 2013 मायथाइनिफ्राय डिसकासना जादों, जयेन्टबो जादों, आलदा आलदायबो जादों। आरो 2015 मायथाइनिफ्राय इन्टेलिजेन्स बिउर'जों बर' जेंनाखौ बोरै सुस्रांनांगौ बिनि माखासे राहा लामानि सायाव सरासनस्रा सावरायनाया जाबोदों। आरो फैयै नैबे बोसोरनैयाव सिरियास डिसकासन जाबोदों। बिनि गेजेरजों जोङो सलुसनखौ दिनै मोननो हाबाय। दा बिनिखायनो जे मैया बिथाङा जेखौ बुंदों, दुलाराय बर' फरायसा आफादा अरायनि थाखाय माने सारेन्डार खालामबाय, आलादा रायजो गारबाय, बेबायदि जेबो गैया। बिथाङा मिथियाखै। बिएसि सुक्तिखौबो एबसुआ खालामदों, बिनि उनाव आलादा रायजो सोमावसारदों। बिटिसि सुक्तियावबो एबसुआ सापर्ट होदों, बिनि उनावबो आलादा रायजोनि सोमावसारदों। सारेन्डारखौ बिथाङासो खालामदों। सिलाइ गुलि अरनानै, समायखिरा लानानै, आन्दलन खालामनानै बिथाङा उनाव मा खालामखो, जे दिनै 2003 मायथाइयाव बिथाङा सिलाइ होनानै सारेन्डार खालामबाय। आरो दिनै बड'लेण्ड सोदोबखौनो बिथाङा मख'नो गियो। उल्थायै जोंखौसो दिनै फैनानै बुंदो सारेन्डार खालामदो। दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सार्थआव खुनुदिन सारेन्डार खालामा। जेब्लायसिम जोंनि थांखिया जाफुङा जों सोमावसारगोन, जों सरकारजों सावरायगोन, गेजेर गेजेर नांगौबा राजखान्थियावबो जों आखाइ होगोन, समाज दानायनि हाबाफारि मावगोन, सोलोंथाइ, रांखान्थि, समाजखान्थि गासैखौबो मावगोन। आरो बर' हारिनि थाखाय जि नांगौ बेखौ जोङो बिख'नायाव खुनुदिन फासयनानै थाया। आरो नैबे सुक्तिनि गेजेरजों मोनसे बड'फानि मुङाव फसंथान जानो थांगासिनो दङ। जि फसंथाननि गेजेरजों अल इन्डियायाव थानाय बर'फोर, बेंगलाव थानाय बर'फोर, गुबुन जायगायाव थानाय बर'फोरनि राव, थुनलाइ, हारिमु जौगानायनि, सिनायथि, थामोनथा रैखाथिनि हाबा मावनो हानायनि मोनसे राहा लामाया फैसिगोन। आरो बेफोरखौ 15 बोसोराव गोसो जानाय मोनबा हाग्रामा महिलारि बिथाङा मावनो हायोमोन, नाथाय बिथाङा मावबोआखै। दिनै लाजिनानै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गावनि रागाखौ हगारनो थाखाय बायदिसिना बखिलाबायदों। बेखौ लानानै रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानाङा। सुक्ति खालामगोन, समाज दागोन, हारि जौगाहोगोन, सोमावसारगोन आरो राजखान्थिखौ मोजां खालामनानै गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजाखौ जौगाहोनायनि थाखाय जों खामानि मावगोन। आरो दिनै बयबो रंजानायनि सान, दिनै बयबो रंजानांगो। जोंनि जोहोलावफोरखौ जों न'आव मोनफिनगोन। केसफ्रा जोंहा माखासे उइद्र' जागोन, जिखिना जाया बेखौ जों जुजिलांगोन। गासैखौबो लानानै बर' हारिनि दिनै रंजानायनि सम। आं हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ दिनैनि सानाव रंजानो थाखाय आं खावलायबाय। बिनि उनाव जोङो जोंनि आद्रा थानाय खामानिखौ जों मावलांबाय थागोन। आच्छा सर
दिनै जिथु माने एकर्ड जागोन बेवहाय सोर माने सागान होगोन बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा होगोन एनडिबि प्रोग्रेसिभ एनडिबि मानगोनां रन्जन दैमारि बिथां लोगोसे सावरायग्रा बिथां धीरेन बर' बिथां आरो लोगोसे इउबिपिअआबो बिथांमोनाबो बर' कसारि बिदोंमोन हिसाबै दिनै सरकारजों रायलायनानै खेबसेयावनो बर' जेंनाया जोबनांगौ होननानै बिथांमोनाबो बेवहाय सागान होगोन बेखौ जोंनो गभर्नमेन्टनिफ्राय फोरमायदों दाबो जोङो लोगो मोनलायनो हायाखै टेलिफनिक्सो रायलायबाय थादों रन्जन दाजों सावरायग्रा बिथांजों आरो जोङो एनडिबि प्रोग्रेसिभजों ज' जों सावरायगासिनो दङ दा जियानो जाथों बे जि सुक्ति जागोन बेवहाय जोंहा जिखिनि एचिभमेन्ट मोनगोन बेखौ लानानै जोंहा हारिखौ गोख्रोङै दालांनायनि थाखाय बयबो खौसे हाबा मावनांगोन आं बेखौनो खावलायनाय जाबाय 3 बाजियाव रायलायदो